Hello guys, welcome back to my channel Bodoland Entertainment. Today I'm blogger nungabla dini blogger jabai. Atto dini ang saneisa boro YouTuber pongbai mwnkwo meet kalamgön. Bitangmona moto blogger boroni gejerawno jaखांफुनाय होनबाबो जागोन. जोबोर खम जोंनि बर'नि गेजेराव moto bloggerफोरा जोबोर खमखा. बिथांमोना बाक्सानि जोंनि होम डिस्ट्रिक्टनिनो बाक्सानि बिथांमोना दा Upper Assam Ride खालामगासिनो. बाक्सानिफ्राय तेजपुरनिफ्राय शिबसागरनिफ्राय जुनाइनिफ्राय दा नैबे गगामुगाव आंथ' दा गगामुगावनो थायो धेमाजिनि हयथ' गोबाङानो मिथिखागौ जानांगौ ओमफ्राय दा आं बिथांमोनखौ मिट खालामगोन हयथ' बिथांमोना सम मोनबा आंनि रुमावबो आं बिसोरखौ लाबोनो नाजागोन थ' नोंथांमोना नायलांबाय था सोर जाथावथाव बे मट' ब्लगारफोरा थ' गाइस नै जोङो डिएन ब्लग ब्रादार एन्ड हेड फ्रेन्ड ओमफ्राय आलेक्समारा डिएन ब्लग बिथांमोनजों नै फाइनालि जों एराइभ ओमफ्राय जों नै साहा दखानाव कफि लोंबाय दसे ओमफ्राय फार्स्ट अफ अल आंनि एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय बिथां जवबwr ना जायखौ डिएन जवबwrजित डिएन होनना मिथिगौ बयबो ओमफ्राय मा होनोमोनलाय डिएन ब्लग ओमफ्राय हेपि राइडार प्रेम दा जोङो बिथांमोनखौ लोगो मोनना जोबोर मोजां मोनदों आंबो ब्र'खौ जोबोर गाहाम नांबाय खिन्थु आं ब्र'खौ मिथियामोन नैबे साइडनि होननानै ओमफ्राय ब्र' आंनियाव इउटुबाव कमेन्ट होदो होनायालाय फैबा खबर होननानै खिन्थु जोंनि प्लेनिंआ साडेनलि जाबाय आरो ना ब्र' नोंसोरनि साइडनि फैनाया साडेनलि जादों जायखिजाया साडेनलि लोगो मोननायानो एसे बेलेग जायो नङा जायखिजाया ब्र'खौ गाहाम नांदो वेलकाम ओमफ्राय माने आङो आफारा बिसोरो बुंबाय नालाय आफार आसामाव फैगोन होनबाय नालाय जेनेबा आंबो मोजां मोनबाय बिसोरथ' धेमाजि जाना फैगोन होनबाय नालाय आंथ' सानबाय बिसोरखौ मिट खालामनो हांगोन जिहेतु इमान जोंनि होम डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय नङा होमबा ओमफ्राय मोजां मोनबाय आरो जेनेबा वेलकाम गोजोननाय मोनबाय आंथ' आगोलनिफ्रायनो सिनायखायो नैबे आं बेखौ सिनायखायो आङो ओमफ्राय दिनै गोबावनि उनाव लोगो मोनबाय आरो मोजां नांबाय मबाइलानो बायजोब्बायलै आंना मबाइल बायनायासै थ' गाइस फाइनालि नैबे डिएन ब्लगमोना थांनो ओंखारबाय गगामुगनिफ्राय ओमफ्राय जोङो बिदाय हरनोसै ओमफ्राय जोङो एनएसपिसिआव दसे बेखौ दोनलांनोसै आरो ना ओमफ्राय माखासे जोंखौ लोगो हमनो फैदों जायगानि सेंग्रा गथ'फोरा थ' गाइस जोङो नै एनएसपि थांगासिनो बा जोबोर मोजां भिउसा ओरैबायदि मोजां माने जोबोद माने बुंनो नांला आरोना हेभि मजालै बा ओरैबायदि प्लेस नुफेराखैमोन आं ओरैनो जोंहा नै डिएन ब्लगमोना फैगासिनो बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा मेगनाव आंनि उन्दुनाय गैला नुजाफैयो नोंनि मिनिस्लुनाया
समायना महरा गोख्रों खालामफैयो गोरबोनि अननायनि हाबिला मिनिखोरो नोंनि आजोलि समायना महरा गोख्रों खालामफैयो गोरबोनि अननायनि हाबिला मेगनाव आंनि उन्दुनाय गैला नुजाफैयो नोंनि मिनिस्लुनाया। गाइस फाइनालि नै जों NSP र'डआव आरो नैबे मेन फार्स्ट गेटआव मोनफैबाय जों फार्स्ट गेटआव ओमफ्राय नैबे माखासे चेकिं सोलिगासिनो गेटआव बेनो फार्स्ट गेटआ तो गाइस फाइनालि जोङो नै NSP मोनफैबाय बे NSP आ मोनसे डेम दै बिराद गेदेर मोनसे डेम ओमफ्राय मोनसे गेदेर प्रजेक्ट आरो ना बे प्रजेक्टआ दा गोबाव समनिफ्रायनो मावगासिनो आरो लाबावगोन सम ओमफ्राय नै नाय बिराद मोजां भिउसा नाय दा जों ब्रिजआव दं ब्रिज सायाव बिराद गेदेर डेम बियो ओमफ्राय नै मेन प्रजेक्टआ बिदिसो नै बैयाव सिङाव माने मावगासिनो जाहैबाय बे सिङाव बिराद मानसिफोरा माने मावगासिनो आरोना प्रजेक्ट बे मोनसे इलेक्ट्रिसिटि प्रजेक्ट नाय जोंहा एसे समनि आंखाल नालाय ओमफ्राय ओंखायनो हर थालांनो हायासै जों हर थानायनि प्लेनिं लादोंमोन जों गगामुगाव ओमफ्राय दा एग्जामफोरबो फैबायना साडेनलि ओमफ्राय दा बेयाव मा होनो जोंनिया मोनसे ग्रुप दङ बेयाव ब्र'मोननि नोंथांमोना नायनांगोन दा सोरमोन फाउन्डारा तो गाइस दा जोंखौ नैबे बड'लेण्ड इन्टारटेनमेन्टनि ब्र'आ जोंनिया जोंखौ वेलकाम खालामनांगौ दा मा हर थानो मा खालामनो आरो माने आं इसोरखौ हरसे लाखिनो सानदोंमोन आरो ना गाइस जाबाय खस्थ' खालामनाया आरो जों खामानि एग्जामबो दं नालाय दिनैनो लास्ट डे जासिगोन गगामुगाव थेंक इउ फाइनालि जों वेलकाम दे आंबो एखे हम डिस्ट्रिक्टनि नङा होमबा खालामनांबाय बे समाव आङो बरायनो ब्र'आ एबार जोंनि बाक्सायाव थांबाना आरामसे ब्र'खौ जोङो टाइम स्पेन्ड खालामनो खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड इन्टारटेनमेन्ट चेनेलसिम आंनि भिउवार्सफोरसिम खुलुमनाय जासिहरबाय बे समाव जों दा दंफैयो आर'नाइ ब्रिज गगामुग खाथि जायो मानोना ओमफ्राय जों माने NSPआव थांदोंमोन माने जोङो मोजाङै टाइम स्पेन्ड खालामनो हायासै मानोना जायगाया एसे रिक्स आरो एसे स्ट्रिक्ट आरोना बेखायनो जोङो ओजोंहाय इन्जय खालामनो मोनासै थ' जों बेयावनो फैनानै जों दा एसे इन्जय खालामबाय जायगानि लकेलिटिस सानैसो सेंग्राफोर दं आरो मा राइडार ग्रुप होनदोंमोनलाय बिसोरखौ भि राइडार्स बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफादों बे समाव बिथांमोनखौबो जोङो साबायखर होयो बिथांमोना जोंजों थाफानानै इन्जय खालामनायनि थाखाय ओमफ्राय दिनै लास्ट डे बिथांमोना थांसिगोन दा उपाय गैया आंबो हरसे लाखिनो सानदों बिनि थाखाय दा उपाय गैया बिथांमोना सम होनो हायाखै गोबां मानोना जुनियावनो गोबां सम होबाय आरो बोथोराबो बारा थिग नङा बेखायनो आरो बिसोर एग्जामबो दं बेनि थाखायनो गोबाव सम टाइम स्पेन्ड खालामनो हानाय नंला थ' जोबोद गोजोननाय मोन्दों माने एखे हम डिस्ट्रिक्टनिनो नालाय आंबोथ' बाक्सानिनो आं दा गगामुगाव नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ आंबो गगामुगाव सार्भिस मावो दा जुदि आं न'आव थांनाय जायो बिथां फंबायमोनखौ मोजां लोगो मोनगोन आरो टाइम स्पेन्ड खालामगोन आरो जोङो बिदिनो मोजां नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबाय थागोन आरो एबार ब्र'खौबो राइडआव जों इनभाइट खालामगोन थांखागोन आं माने बेफोरबायदियाव बिराद गोसो जायो आं माने राइड खालामनायाव बिराद मोजां आरो मोजां जायगा नायनो ट्रेभेल खालामनो बिराद मोजां आंहाबो बिराद गोसो माने एबारनिफ्राय थाङाबाबो पुरा बाइकआव खालामना बिदि आरोना अके बड'लेण्ड इन्टारटेनमेन्टनि भिउवार्सफोर नै ब्र'आ जोंनिया जोबोर अनसुला बिखिया खालि
नोंथांमोना जेसां हायो सापर्ट होलांबाय था दा जेरै ब्र'खौ होनदो इबायदिनो आरो अनलांबाय था आंनि चेनेला थाबैनो 100K जानो थांगासिनो Yes. only 100K 400 रां जाथारसिगोन 400 100K खालामथारदो गाइस खालामथारदो. थाबैनो फुरा Tusi jebna दे ओके बाय बाय Bye bye guys. Jai Boroni. Jai. Yes. Love you.